मानो गोसोखांबायलै आं फिसालाखौनो। ओइ मानो बिदि खालामनाय रा? मानो गोजानाव लांनांगौ देनाय आंनि आबा मोनथायखौ? नोंनि जिउ होनबाथाय खालि बिदिल' लैसोरां। मिथिया खुसि फैबाय होनबाथाय दसेनो नोजोर नाङोना। इनशाल्लाह दसेखौनो खुसि थाहोआ आंखौ। बिबोना थिबोना मोनथियालां रावखौबो। नों नोजोर लगायनोबोथ' लगायनो आंनि फिसालाखौसो मोनबायना। बास गाबोन फैथोंसैल' र'। मा जाबावनांगौ जाखोलै आबा मोनथाय? हरा माथो आंनि फिसालाखौ? जानाय नङालै बिदि मालायनाव हरनो हागोन नामा? नोंनि गथ'खौ बिदि खालामबा मा मोनगौमोन नोङो? ओइ जानो लोंनोबो मोजां मोनथारासैलां आं। जुरिखौसो बुंदों आंनो गोसोआनो मोजां मोनथारासैना। आबा मोनथायलै सना आंनि। सोराङाथ' बिदि आंनोथ' गिफ्ट लाबोखाथारोमोन। दायोबो माबा मोनसे लाबोखाथारदोंलै बियो। सोंनानै नायनायनोसै आं र'। आंजों माने सरप्राइजबो होनो सानदों जानो हागौ ना। आद' गोदोथ' बा बिराद मोजां मोजां गिफ्ट लाबोयोमोन दे। सोरां मा जाखो? दिनै मा देमोनलाय जोंहा हो? बा बारायखौनो गोसोआव थाबावला नामा? माने बिदि नङामोन सोरां। एसे बादामफोर जाना होलै जुरि। दानो बेबायदि गोसोआव थायै जाबालाय बोरै जानांगौ जाखो? आयु गोसोआवनो गैमारथारालै। नङा डेटआसो मामोनलाय दिनै हो सोरां? ओइ फनानो दं माथो फनाव नायदो आरोलै। मानसियाबा मा टेनसनाव दं आंबा। ओमफ्राय आबा मेहेरालाय बहाथो थांखो? गैया दिनै दिनखौ मिन्थिखाया होमबा नोङो? मा दिनैनि दिन बेलाय मा दङ? जेबो नंला दे बेरायनो थांदों दसे आरो मालाय आरोथ' दिनै मालाय भेलेन्टाइन ना? अ आदसा भेलेन्टाइन। मा होनदों जुरि? गोदोल' ने गोदोल' ओमफ्राय दा नंला? ओइ बिदि नङारा। गोदोबा खोथाफ्रानो जोबामोन ने बेफोरबायदिखौथ' बावानोमोन। समजों लोगोसे एसे सोलायबाय आरोलै नाथाय आं नङा। दे जायखिजाया हेपि भेलेन्टाइन दे सनु बेबि आंनि। दे होमबालाय गिफ्टआ हरदो। जोंहाथ' गिफ्टखौ मोनखांखाबाय माथो। आबा मोनथायालाय माथो जाखोना? थारैनो सोरां। जायखिजाया अब्लाबो हेपि भेलेन्टाइन दे। थेवबो गावहा आंनो बिबार बारसेफोरखौनो लाबोना होफैयासै दिनैनि दिनाव। देलै जुरि जाबायसै। ओमफ्रायथ' सोरां एबार आबा मोनथाया फैबोला जों माब्लाबाबो गोजान खालामला ने बेखौ? औ मानोथो गोजान खालामबावनांगौ जाखो? दाथ' आंनि बिनानावानो बिदि खालामबायबा आं रागा जोंनो ना दुखु मोननो मा खालामबावनो आंनिनो बिनानाव। अ जोंनि बेबिखौ नङालै। आंनि नायगिरि सनामोन। आच्छा बे खायसे मानसियाथ' मा जाखाङो दिनै? नंनायनि नङिनि बायदिसिना बुंहरलायलाङो। आंथ' बिदियाव बुंनायाव फैयामोनलै नाथाय दिनै फैबाय दे आंबो। जिरायनानै रायलायनोसै। औ मेहेर जाय बिथाङा बेफोरबायदि लिरनानै हरदों आरोना कमेन्ट खालामनायनिबो मोनसे लिमिट थायो। आंथ' बांद्राय बेफोरबायदि बुंहरनाङालै। आंनि आइ आफायानो आंखौ बेफोरबायदि बुङा। बहानि हिर'लै ओमफ्राय बेफोरबायदि बुंहरनो। जोंनि जिउखौ नोंथाङा नुदों ना मादों? नुफेरबाय आंखौ जायफोर मोजां मोना नालाय नायनोबो नाङाब्रा। जायफोर जोंखौ बेबायदि गाज्रि नोजोरै बायदिसिना बुङोना बिथांमोनखौसो बुंदों दे लोगोफोर। आरो जों खस्थ' खालामनानै जिउ खुंग्रा सुबुंसो मिन्थिबाय। दि नंथारि बाथ्राफोर बुंहरलाबायबा जागोन नामा ससियेल मिडियायाव? जानो हागौ नोंथांनि जिउआ आलो आलो खोमा उदाङै थानो मोनग्रा नाथाय जोंनि जिउआ बेफोरबायदि नङा दे। गासैनिबो जिउआ समान नङा। जोंनि जिउखौ नों नुदों ना मोनथिगौ? आरो गुबुनखौ लानानै एसे मेगन सायोरा जुदि नोंहाबो गोसो दङब्ला नोंबो बानाय जोंनिफ्राय साबसिन भिडिअ बानायबानो जायोना। मालायखौबो दावगाजानो बायो। आं गथ'रा जेरै माथो जोंनि भिडिअ माथो बेफोरबायदि नुखो माथो जोंनि फेमिलिफोरानो नायो। फेमिलियानो नायखायोब्लालाय अब्ला मा गाज्रि नुखो नोंथाङालाय? मोनसे भिडिअ बानायनोब्ला गोबां सम नांगौ जायो हो आरोथ' गावनि थाखायबो समखौनो मोना जाबावो। बेनि सायाव मा बेफोरबायदि इमान गाज्रि बाथ्रा बुंहरदो? नों गावनो बिदि नामालै बेखायनोथ' बिदि बुंनो हादों। ओइ जेबो नांजायालै जोंनि भिडिअआ फैबायानो थागोन मिन्थिबायना। आरोथ' जाय बिदि बुंहरो मेहेरखौ बिराद मेगन सायो खोमाहाय। नाथाय आं मेहेरनि केरेक्टारखौ बिदिनो स्पेशल बानायखादों एसे। जेब्ला आङो मेहेरखौ लाबोजेनदोंमोन भिडिअआव बै टाइमावनो माबा मोनसे इउनिक केरेक्टार होगोन बेखौ होननानैसो लाबोखानाय जादों आरोना मेहेरखौ। मेहेराथ' बिदिनोखालै मिन्थिबायना। मोजांमोन गाज्रिमोन मेहेरा मेहेरखासो। बेखौबो आंखौबो मेगन साहरबाय थायो ने सानदों खोमा आरो जों बिदि बुंहरबा भिडिअखौनो लाबोआ होननानै। ओइ बाद दे बेफोरबायदि नङा जेबो।
आरो मेहेरखौल' नांजाहरबाय थाथारो अब्लाबो माबाफोर गाज्रि मोनदोंब्ला बे बिदि लिरना हरनांलाय आरोना बेफोरबायदि गाज्रि राव बुंहरनो नाङा जोंखौ मिथिगौ माने इउटिउबारखौनो गासैनियावबो साफा साफा बेबायदिनो गाज्रिबो थाखायो आरोना अब्लाबो एसे बुंहरनाया लिमिट थायो बे फुथलाखौबोथ' जों मानसियानो बानायोना जोंनि खस्थ' खालामनायखौनो नुदों ना मिथिगौ बिदि बायदिसिना बुंनो आरोथ' जोंनि भिडिअ'आलाय माथो लाजिथावना नामा माथो न'खरनि मानसियानो नायोलाय आइ आफायानो जेबो बुंफेरा आरो लाभ स्ट'रियावबो मा गोरोन्थि नुखो देनाय फिल्मफोरावबोथ' थायो लाभ स्ट'रिफोरा उलै माबा गाज्रि नोजोरैसो नायखायो नालाय बेनो दाय ओमफ्रायो आरो जों भिडिअ गासैखौबो सैदेरो आरोना एफा एनै आंनो फेमिलिजों जमा जिरायनानै नायबावो भिडिअखौ आंनिखौनो होमबालाय माथो प्रब्लेम नुखो जात जाथारथारोलै खायसे खायसे गथ' र' ने खानाय गोमो दे लोगोफोर जायखिजाया ओमफ्रायो बुंनायफोराव माबाफोर एसे बांद्रायबायबा सरि दे नाथाय नंथारै बाथ्राखौ बुंबाथ' बोरै जानो देनाय आयौ मोनानि सम जाबायना एसेखौनो गिनो ओंखारो आंखौ दाबो सफैयासै बेबो सोर जारौ जाबायलै फैसाखौबो बख'खांखाबायना थांसै एबारै न'आव नों बेयाव आयै आंखौथ' बाथो ओमफ्राय नोंलाय बेयाव बोरै ओइ नों हामजोजों दसे फैदोंमोन आङो आंबो आंनि लोगोजों फैदोंमोन दसे नोंनि आइयाबो बेरायफैदों आरोलै आबा दे मोनथिया आङो बेरायोना मायो थाथ' आरो आबाल'थ'ना हाथरखिया बेयाव नेगासिनो आंखौ थाथ' आया बेयावनोथ' नेनो थिनदोंमोन आङो आरे बहा थांखो बेलाय मा जाखो आबा आरे आयै हाथरखिया दासो बेयावनो दंमोनथ' आं जास्ट दसेल'सो एटिएमआव थांदोंमोन फैसा लायनो अब्लालाय बोरैथो जानो थाया आयै बेयावनो थाथ' होननानैसो बुंदोंमोन ना आङो मानसियाथ' न'आवबो थांद्रायनाय नङालै आं नेनो थिनखादोंमोन ना सोरबा गुबुन बयफ्रेन्डजों खारलाङाखैथ' आबा नों मानसियाथ' जेरावबो सुरुना ओजों आंनि हाथरखिया गोमादों आरो नों जानला मानला बखिदों नङा नोंजों फैनायालाय हाबुङासो थांखो होनबालाय नोंनि साननो नाया मानो दखानफ्राव थांदों आं खाथियाव नायनि र' आं आयै आबा हाबेलेन्टाइन जानो फैनायालाय बोरै जाखो नोंनालाय हिनजावजोंसो खारजालांबाय नामा नोंलाय बिदि दाबुं दे आयै आदौ बिहामजोआ गोमाबाय आंना अब्लाथ' आङो मा खालामबावनांगौ जाखो आबानि उन उन थांफानोसै आंबो दाउ मैनाया दिनैसो आखायाव फैदों औलै बेखौनो बेसेबांबा होसोबाय थानांदोंमोन जोङो दिनैसो आखायाव फैदों बेखौ थाबैनो लांनांसिगोन औ दा नङाबा बिनि हिर'आ जोंनि उन फैबा जारला जागोनलै जोंनि आखायाव फैखाबाय माथो जारला जाबावनो जेब्लायबो बासिबाय थायोमोन ना नोङो नाथाय दिनैलाय बहा बासिबावनो जोंथ' नोंखौ लांखासिगोनसो आरो जेरावनिफ्राय फैफिननाया नोंनि थाखाय जोबोद गोब्राब जागोन मिथिबाय दाउ मैना हजों बेबस्थाया जाजोब्बायना ओमफ्रायो औ हजोंहाय रायलायजोबखानायसो मेदामजोंबो रायलायहरखाबाय मानसियालाय बिराद समायनामोनलै आरो गोसोआव दङ नामा नायनि लासैब्रा दाउ मैनासोना नाथाय औ जोंनि जेयावनो दासो नांदों ओइ मानसिया थिखोदो जल्दि दा मेहेरा हले देनजारलै होसोबोथारखागोन बियो दे गारियाव मानसिखौ ट्रोबल' सोदो आरे मारै बिदि जाखो ओमफ्रायो जेरैथिंबो नायबाय आङो गैयाथ' मानसिया आरे दसेयावनो सोरबा बिदि बोरै गायब जानो हाखो आंखौ नागारनानैथ' बे हारसिं बोरै थांग्रोनो साला बहाथो नागिरबावनांगौ जाखो आंलाय आयौ इसाना हरावनो फैथारबाय आरोना दे जेखियानो जाया मोजाङानो जाबायना औ फाइनालि जोंहा आबाखौ लाबोफिनसिगोन ने नङाब्लाथ' गोसोआनो बोरैबा मोनबाय थाबायमोनलै बेनोथ' जेरै नै सोरां ओमफ्राय दा जों मा होननानै बुंजेनबावनो बिसोरखौ मा होनना बुंनो माने डाइरेक्ट रायगोनलै आंथ' नाङा दे सोरां बेबायदि पाब्लिकआव बेफोरबायदि जेबो खालामनांला नांगौ जों न'आव थांनानै माबा मोनसे रायलायहैनोसै ने जेखियानो जाया मानो न'निनो मानसि हामाथो होनबावनो दे फैनो होग्रोनोसै र' बेखौनो गाबोनसो फैगोन होननायखाय गाबोनसो फैसिगोन नामा सानदोंमोन आङो दे जायखिया आबाखौ लांग्रोनोसै जुलि आबामोनथाय आयै आंनि फिसा आबा आंनि राजा आंनि आबासोना उन्दुनायानो बावाखै बियो थेंक इउ स' माच इसान आं नोंखौ दिनै मा रावै साबायखर बुंबावनोथाय आंखौथ' मा साबायखर बुंनो लाजिनायसो मोनबाय आङो जुलिनि बेबायदि आखलनि थाखाय लाजिनाय मोनदों आं गावखौनो गाव माबोरै बिदि खालामनो हाखो दिनै बियो ओमफ्राय गावलाय बोरैथो बियो बोरो साखनद्राया फैयाखै नामा ओमफ्राय जुलि आगैया फैयाखै इसान गैया लिंदोंमोन आं फैयाखै दालाय मा मोखां फैबावनो बिलाय इसान दाथ' नोंबो मेंनानै फैबायना थुब्रोदो न'आवनो जायखिजाया मोजां खालामाखैलै नोंनि हिन्जावा मोनथिबायना इसान बेफोराव रायलायथ'ला सोरां न'आवनो थुब्रोदो
आबा मोनथाय आंनि दासो नुबाय आं नोंखौ बहा थाङामोन आबासोना नोङो नोंनि आइखौ गारनानै बहा थाङामोन बेवहाय आंनि गोसोआ फाग्लि बायदि जादों नोंखौ नुयैखाय आबा मानो बिदि खालामनाय नोङो बेफोर गासिबो आंनि हिनजावनि थाखायनो जाजोब्बाय निमाहाथ' मोनखानाय नंला बियो बे जायखिजाया उन्दैखौ लानानै बारा थाबाय थाजाया मोनायाव थुरो आबासना आंनि मोनथाय दासो नुबायलै नोंखौ बहा गोमाया नों आबासना आंनि नोंनि आफाया नोंखौ बेसेबां गोसोखांदों मिथिबायना नोङो आबा मोनथाय आंनि जिउ दासो जिउआव जिउ फैनाय बायदि मोनफिनबाय दे आङो जोंनिफ्राय गोजान खालामनो सानलाबायोलै I'm really sorry सोरां बहा थांफिनसै ने आबा नोंनि आफाया गारि दिहुनखाबाय आबा मोनथाय आबा नुवाखै आंजों उन्दै गथ' दङ लामाफोरखौ मोजां नायनानै थाबाय उल्था उल्था बुंग्राखौ आं मोजां मोना हिन्जाव गावबागाव लामा ओंखारलां नङाबा नोंनि थाखायनो मोजां जानाय नङा गिनायावथ' आं नोंनि नोम्फाखौबो गिया जुरिसो आङो दा जुदि नोंनि थाखायनो आंनि गथ'आ दुखु मोनोमोनब्ला नोंनि थाखायबो मोजां जानाय नङामोन मोनथिबाय सोरखौदि लोगो मोनो लामाफोरावबो आबासना आंनि नोंखौ बे गाज्रि आन्थिया दानो दुदु मोनसेमोन आबासना आंनि थुरोथ' न'आव माबे थांथारनोसै रलायायै आबा बिदि मोननाय नंला थुरो न'आव थांग्रोनोसै बिथिं सोरनावबा सोंबावनि आं थाथ' गैयाहाय आबा दंबा नुसिगौमोन माथो ओहो आंनि आदबथिया बिदि गायब जानो हायालै आयै अब्ला बहाथो बेराया बहा ओइ आबौ रथ'लाय नों दासो बिथिं सोरबा सिख्लाखौ नुदों नामालै आबौ माने मानसिया ना हारसिंमोन आरोना सोरबा सिख्ला माने आबौ र' आबौ आं फट' खिन्थानो दे नायना खिन्थालाय नों नुदों नामा बेखौ गथ'आलाय जाम्बासो जाखो ना माखो बिदि सोंलाबायबासो मोनबावगोन दे सोंथों होनबालाय नैलै आबौ बेनोमोन फट'खौ नायनाय आंथ' नुवाखैलै आबौ नुवाखै मानोबामोन आबौ मा जादों अके दे आबौ होमबालाय आंबोथ' बिथिंनो दङमोन मानसिया रावखौबोथ' नुवाखै आं बिथिं थेंक्स आबौ माथो जादोंबा आदबथिलै बहा थांखो नोङो दिनै बहा थांखो नोङो बहा थांखो आं बहा नागिरबावनांगौलै आयै दिनै आमा लामा सामाबा बिदि थु दा थोरै आबासना बहा थांनायमोन नोंलाय नोंखौ मादैया लांदों हावा लांदों ने आंनि आबासना गाबनाङा हामा आबा आंनि आबा मोनथाय सना आं बेसेबांबा बुरजा गोसोखांदों नोंखौ नोंनि मादैयानो गाज्रिलै नोंखौ लांदों आबासना मा होनदों आबासना नाथाय दाथ' नों फैबायना आबा नोंखौ जेरावबो हरला आङो जुदि नों बेयावसो दङ नै फिसालाजों दसे रायलायदोंमोन आङो मिथिगौ ना दासो गोसोफोरानो जि मोजां मोनबाय आंनिया ओमफ्राय माबा मेहेरा फन हरदोंमोन जुदि हाथरखिया मोनासैनो What do you mean? हाथरखिया मोनासै माने या जरि माबा गावसोर सानैजों माबा गावहाय टिमावसो थांदोंमोननो ओमफ्रायो जेला फैफिनना नायो अब्ला गैयानो मा होनलाबायखो नोंलाय हाथरखिया गोमाबाय गैया माने मा बहा दं गथ'फ्रालाय ओमफ्राय बिसोरलाय माबा गाव नागिरनो बुंदों दा दसे उनाव फन हरगोन होनदों मा खुथुना खोनाखो बेलाय गावसोरथ' बेरायनोसो थांदोंमोन बोरै बिदि जानो मोनखो न'आवबो फैदों नामा होनदोंमोन आंथ' बुंबाय फैयाखै जमा थांनाया बोरै हारसिं फैग्रोनांगौ बियो नोलाय न' मोनथाय हाबाखौ लाथ'लाय एमि थांनि आङो What's the location? सोंफिननि आङो बहाथो थांखो बे मानसियालाय आंनि हाथरखिया बहाथो गोमानो मोनखो आबा मारैथो बिदि गोमालायनाय जाखो देनाय बेथ' बारा जायगाबो मिथियामोन ना आंजों फैदों ओमफ्राय हारसिं बोरै थांनांगौ बेलाय आं होनबायना आबा बे गुबुन सोरजोंबासो थांखाथारदों बियो नङाबा सानैजों फैनायालाय मानोलाय बेलाय हारसिं थांग्रोनांगौ एकदम जाला माला बखिनो हादे आयै नंथारा बियो जानोनो हाया अब्ला नोंनो बुंदो नोंनि हिनजावलाय बहाथो गोमाखो लामा ससेनिफ्राय बेखौथ' हमनो हायासै आं बेखौथ' माबोरै बिदि गोमानो मोननांगौ बेलाय न'आवबोथ' सोंहरबाय आङो न'आवबोथ' थाङाखैनो गोसोआ मानोबा गिनाय मोनजोब्बायलै आंखौ थांखोथ' बहा थांखो नोंलाय दे आबा जेखियानो जाया न'आव थांग्रोनोसै थुदो दाथ' हरबो जाबायना बहाथो नागिरबावनो बेखौलाय नाङा बेखौ मोनागौ मानि हरसे नागिरगोन आङो नों थांग्रोदोलै आयै जायो होनबा बेरायनो फैनायानो आबा आंहाबो लोगोजों बेरायनो फैदोंमोन दा नोंसिनि बेफोरबायदि खाहानिखौसो नुफेरबाय आङो मा जामारखो मानसियानोथ' दसे आंनि टिमाव थांनायावनो बिदि गोमाबाय आं गोनाङावनो बोरै बिदि गोमानो मोनखो बेलाय जेबो रावबोथ' खोनायाखैलै आं आयै बेनोथ' आबा सोरजोंबा कन्टेक्ट दंखायोमोन आरोहाय
नोंलाय जाम्बा जाम्था जाबाय बहाथो फात्ता मोननोसै नङालै गोजान मानथारासै आंना नों बुंनाया 1%बो सैथो नङा नागिरनो थांनिलै आं र' मोनागौमानि न'आव थाङा आं सोरबासो गायब खालामदों ना मायो बासिनाय नङालै आइ खिन्थु दा बेखौथ' नोंनि हाथरखियासो मिन्थिसिगोन आरो नोंसो मिन्थिसिगोन नोंसोरबा हाबिबा माथो दावराव जादों ना मायो आंथ' मिन्थिला आंथ' हले नोंसोरखौ बोरैबा लोगो मोनफ्लांदोंसो आंहाबो भेलेन्टाइन जानो फैदोंमोन नालाय दाथ' नोंनि दाउ मैनायानो आबा नोंनि हिन्जावानो प्लट अननाया बांद्राय थाबायमोन नङा होमबा नोंसिना सानसे लोगो मोनबावगोन जानो नों नोंनि हाथरखिखौ आबा मेहे नागिरनो हायोबा नागिरनानै दिहुन नोंनि हिन्जावा मोनसे एकदम सुनिखौ थांनाय बायदि मोनलायबाय आङो